साफ्रोमबो बिमा बिफाया गावनि गथ'फोरखौ लुबैयो डक्टर इन्जिनियार जानायखौ, लाख थाखा खामायनायखौ, नाथाय लुबैया इसोरनि खामानि मावनायखौ। मालाबाबो एडभाइस होआ इसोरनि खामानि मावनांगौ होननानै, मानोना बेयाव थाखा फैसा गैया। थाङै थुङै हाजिरा मावग्रा आबाद मावग्रानि फिसाला फिसाजोफोरासो आगान होयो, हावरिया गोरिब न'खरनि गथ'फोरा। नाथाय धोनि गोनां न'खरनि गथ'फोरखौ मानो खोनाया इसोरनि खामानियाव आगान होनाय? मानोना बिमा बिफाया जेब्लायबो एडभाइस होयो बिदि जानांगौ, साख्रि मावनांगौ, हाजार लाख थाखा खामायनांगौ होननानै, नाथाय मालाबाबो बुङा इसोरनि खामानि मावनांगौ होननानै। मानि थाखाय धोनि माहाजोन न'खरनि गथ'फोरा अख्रा, गोसो गोरा आरो गाज्रि जायो? मानोना जेब्लायबो बिसोरखौ थाखानि उनाव खारनो फोरोङो। बिमा बिफाया जेब्लायबो संसारनि गियानखौ लानानै, संसारनि बाथ्राखौ लानानै जेब्लायबो थुलुंगा होयो, नाथाय थुलुंगा होआ बाइबेलनि बाथ्राखौ लानानै, इसोरनि बोसोनखौ लानानै। बिमा बिफाफोर अन्नानै गाज्रि मोननाङा। सासे गाज्रि गथ'आ गाज्रि जायो सासे मोजां बिमा बिफानि थाखायसो। बुनांगौ समाव बुयैनि थाखाय, रायनांगौ समाव रायैनि थाखाय, इसोरनि बोसोनजों फेदेरैनि थाखाय। नोंसोर जुदि धोन सम्पति थाखा फैसाखौ आरजिनानै लानानै गथ' गथायफोरनो होनांगौ बायदि गियानखौ होआबा बे धोन सम्पति थाखा फैसायानो बेखौ रासिन गाज्रि खालामगोन। मानि थाखाय सासे पास्टरनि फिसालाया पास्टर जाया, इभान्जेलिस्टनि फिसालाया इभान्जेलिस्ट जाया? सासे राजानि फिसालाया जुदि बिफानि राज सिंहासनखौ बिफानि उनाव सालायनो थाखाय एक्टियार दंब्ला सासे पास्टर, इभान्जेलिस्ट, मिसनारिस, इसोरनि खामानि मावग्रा बिसोरनि फिसाला फिसाजोफोराबो एक्टियार दङ बिफानि खामानिखौ आवगायलांनो थाखाय। पास्टर, इभान्जेलिस्ट, इसोरनि खामानि मावग्राफोरनि गथ' गथायफोरा 100आव 99.1%आनो गाज्रि जायो। नंगौ, जों बयहाबो बोरा गुबुन गुबुन, नाथाय बोसोना बुङो मानसिखौ दानायनि खार'ना बेल' खि इसोरखौ बाख्नायनो, बेखौ सिबिनो, बिनि महिमानि थाखायल'। अब्ला नों जेखि मावा मानो बेजों लोगोसे इसोरा मान, महिमा, बाख्नाय जानायखौ मोननांगोन। नंगौ, जों बयहाबो बोरा गुबुन गुबुन जानो हागौ, नाथाय जों जेखि मावा मानो जेब्लायबो इसोरखौ सिगाङाव दोननानैसो थाबायनो होदों बोसोना। नाथाय दानि मानसिफोरा सम गैया इसोरखौ सिगाङाव दोननानै थाबायनो, इसोरजों रायज्लायनो, बेनो सम होनो। जेब्लायबो थाखानि उनाव खारनो थाखाय सम दङ, जेब्लायबो संसारनि फारसे खारनो थाखाय सम दङ, जेब्लायबो गावनि थाखाय साननो सम दङ, नाथाय इसोरनि थाखाय समानो गैलिया। बेनिखायनो अनजाग्रा बिमा बिफाफोर गावनि गथ' गथायफोरखौबो इसोरनि खामानिनि थाखाय बाहाय, इसोरनि बोसोनजों फेदेर।